सादु बाबाया मा बुंदों खोनादोंना? औ खोनादों, बुजिदोंबो। नों मा बुजिदों? बियो मोजां दक्सिना मोननानै खोब खुसि जादों। हारे बे नङा ना, बियो जे संसार जानायनि खोथासो बुंदों। नों अबंलावरिनि खाथियाव मा बिया? आं बिनाया ओरैबादि बिदों जाहाथे जोंनि सोमोन्दोआ उनावब्लाबो गाहामैनो थायो। औ, नों लुबैयोब्ला जोंनि सोमोन्दोआ थाबाय थागोन। आं नोंसिनि न'खरजों जाबादि अनलायबाय बेखौसो बुंदों। औ, आंबो बेखौनो बुंदों। अरन, नों अबंलावरिनाव मा बोर बिया? आं अबंलावरिनाव बोर बिदों एसे गोबावनि उनाव आं आंनि आइखौ मोनफिनबाय। बिनि थाखाय नों अबंलावरिखौ साबायखर। बाह, गुड बय। आरसायै, नों अबंलावरिनाव मा बोर बिया? आं अबंलावरिनाव बोर बिदों जे इसोर जोंनि अरननि गोसोनि साननायखौ फुरा खालामथों। थिग जाबायथ'? येस, थेंक इउ आयै। बाबा, बिसोरखौ अभारटेक खालामदो। नों बिसोरखौ फेजेन। हामा बाबा, मा दरखार बिसोरजों जुजिनोलाय? बाबा, प्लिज प्लिज। अरन, आसलथे नोम्फाया गिदों। आंनि मेगनाव जुदि जेनोब्ला नों प्रेक्टिस लुज। आरसा बिदिब्ला नोंसोर नायदो। ओइ सेथुफ्राब्ले, बोख्लायनांगौ सिङाव थादो। फै नों मैथा लाखिदो। बा लाल थक थका आगै खुदुम जानो नामा? ओइ जिउखौ मोजां लुबैदोंबा दानो ओंखारलां। अ नोंसो दिनै बहा गबोनो? ओइ लोगोफोर, मा मोनखानायखो होख्लाय माबाय। है जेबो जाया, थुदो। गाखोदो गाखोदो। सायोना बाबु? बहाबा दुखु मोनबावदों नामा? जेबो जाया, सिन्था दाखालाम। जायगा जायगा मोदोमावबो दुखु मोनजोबथारदों। माब्रै जाखो आइ? डक्टरा दाबो ओंखारबोआखै। डाक्टार बाबु, बे पेसेन्टआ आंनि बिजामादै। नोंथांसो बिजामादै जायो नामा? नंगौ।
माब्रै जाखो डाक्टार बाबु? ओरैनो थिगैनो दं लांनो हासिगोन न'आव लांनानै जोथोन खालामनो नांसिगोन आच्छा आच्छा ओरैनो जेबो प्रब्लेम जायाखै बेखौ नायनो थाखाय जों गासिबो दंखाजोबो थिगैनो दं बिदिबा आं रिलिज अर्डार होनोसै लांनो हासिगोन थेंक इउ डाक्टार बाबु नोंथांमोनहा नायनो हासिगोन थेंक इउ थोदो न'आव थांसै डक्टरा रिलिज हरबाय पापा अरन नों मा सान्दों मिथिंगा आं सान्दों जे नोम्बुआ जुदि थानायमोनब्ला नों मानो थैनानै थांनायखौ गोसोखांबाय थायो आंनोथ' दङ ना फामि मिथिंगाया माब्रै दं फामि जोबोद मोजां बाजै बे न'खराव गलापि थांनानै थायोमोनब्ला हयथ' नोंबो बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन थोद बाजै थैनानै थांनायखौ मानो रायखांबाय थायो दिनै मा खालामनो खाफालानो गाज्रि गलापियाबो थैनानै थांबाय आं बिनि जायगायाव आदर खालामदों ना नंनायाथ' नंगौहाय आगै नों गलापि गैयाब्लाबो फिसाय बायदि जोबोद मदद खालामदों नों बेखौ अननानै मदद खालामदोंब्लाबो नों बिनि बिसि जानो हायाखैना हायोब्ला नों गलापिनि खालि जायगाखौ सुफुंनाया गाहामहाय आगै थोद बाजै थादो बेयाव हारसिं थानानै मा सान्दों नों मिथिंगा सान्दों जे नोंबो दा बावैनो जुलि जाहैसिगोन आरो आंहाबो न'आव थांफिननांसिगोन अरनाबो सिगांनि बायदिनो हारसिं जासिगोन अरना आंखौ बिमा लेङो बेनो नङा होनब्ला बेनोथ' साननो गोनां माने बियो जाबादि सानबाय बिखौ बा बिदिब्ला अरननो बिमा नांथारगौबा नों लायनानै होफैदो नङा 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 नों बिनि अननाय मोजां मोननाय होनानै बिनि बिमानि गांनायखौ सुफुंबोदों येस नाथाय आब' गलापिनि बायदि अननाय होनानै जे आं नोंखौ आदर खालामाखै नों बेखौ बुंनो हागोन नामा नों आब' थैनायनिफ्राय बेनि उनाव मोजां मोननो एबा जुलि लानो रावखौबो सानाखैमोन फामि मानसिनि जिउआव खेबसेल' गोथार मोजां मोनलायनाय फैयो आरो बे गोथार मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो बावनो हाया बिनि महर मोखां बिनि मिनिनाय बिनि मेगन नोंखौनो एखमब्ला गलापिसो साननानै बिखा ख्लाबसो मोनखाङो आङो हाय गलापि दिनै नों थांनानै थायोमोनब्ला बेसे खुसि जागौमोन दा नोंसिनि न'खराव आंखौ बयबो अनो एमनखि आफायाबो आंखौ बिजामादै गनायनानै लाबाय नाथाय मा खालामनो नों गैयियाव गोसोखौ लांदां लांदां मोनो हो नोंनि खाफालाव सिन्दुर गैया सिन्दुर गैयियाव नोंखौ जोबोद उसुबिदा नुदोंमोन दासो समायदों सिन्दुर गैयाबा समायना नुवामोन नामा माने आब' गलापिनि फट' नङा बियो आंनिसो आरे बिदिब्ला आं खोमोरफिनसै नाङा बियो थाथोंसै सिन्दुरखौ फुननानै सिन्दुरखौ खोमोरफिनोब्ला अमंगल जायोनो आरो मोनसे खोथाबाव सिन्दुर फुनखांनायनि उनाव बे हाबाखौ मावफुंनांगौ जायो फामि
आंथ' बिखौ गलाफिनि सावगारि साननानैसो सिन्दुरखौ फुनफ्लांदों। माथो जादों बिदिनो थादोंसै। आंखि गलाफिनि जायगायाव फामि जानो हाया? जाथारबायलै आदा बिदिबा। नै जौसे फैबाय, जिराय जौसे जिराय। फामिनि जुलिनि सोमोन्दै रायलायदों। जों गासिबो गाव गावनि मतामतखौ लाखाजोब्बाय। नैबे बिथांनि फिसाला बिजय होननायजोंनो जुलिया जागोन। दिल्लीयाव इन्जिनियार कर्स फोजोबनानै दा न'आव दङ। नै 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 सावगारिया नै। नायनाय नै आदै, आंनि फिसाज्लाखौ फसायबायबा नोंनि मतामत मोनबानो जाबाय। जोबोद मोजां। फामिजों बिजों समायफ्लेथारगोन। बिजामादै गेदेरानो खोथाखौ होबायब्ला हा माथो दंबावो? जानायखौनो हमदो, हा माथो बुङो? औ नङाब्ला ना मा बुङो नोंथाङा? बियाय, नोंथांनि आरो आंनि साननाया जाफुंबाय होननानै साननानै लादो। फामिनि जुलिखौ जाबायदि खालामगोन ना, ओनसोलनि गासिबो मानसिखौनो इनभाइट खालामनांगौ। साबायखर नोंथां, साबायखर। मिथिंगा, खोनादोंना नों? जवाहरलालनि फिसालाजों आंनि जुलिखौ थिग खालामबाय होननानै। औ मिथिगौ। मिथिगौ माने? नों जेबो बुङाखैसै नामा? आंहा बेवहाय बुंनांगौनि मा मोन्थाय दं? मानो? नोंनि आंनि खोथा, जों सानैजोंनि मोजां मोनलायनायनि खोथा। फामि, नों गोरोन्थि बुजिदों। जों सानैनि मोजां मोनलायनाया अनलायनायनि थाखायसो, गोसो थोलायनायनि थाखाय नङा। बियो मिनिनायनि ठाट्टा खालामनायनि सम नङा मिथिंगा। आंथ' जेबो ठाट्टा खालामाखैना। मा? नों आंखौ मोजां मोना होननानै बुंनो सानदों नामा? आं नोंखौ मोजां मोना फामि। मा? मा बुंदों नों? सिगाङाव बुंथिनानै लानो गोहो गैया? थिगासे बिदिब्ला। बिनि खर'आव दांनानै समायलानो हागोन ना नों आंखौ मोजां मोना होननानै? बुंदो, मानो सिरि थाखो? थिगासे, आं फिननायखौ मोनबाय। नों बुंनो हायाब्ला आंनो बुंनानै लागोन। आं दानो आफानि सिगाङाव बुंनानै लागोन आं मिथिंगाखौ जोबोद मोजां मोनो होननानै। नङा नङा नङा, नों बिदि दाबुं। नों आफानि सिगाङाव बिदि बुङोब्ला आं दानो न'आव थांफिनगोन। मिथिंगा। फामि, जाय सोमोन्दोखौ नों आंजों खालामनो सानदों, नोंसिनि आफाया सिगाङाव बे गोरोन्थिखौ सुद्रायनो 7 बोसोर सम नांदों। आरो नों दिनै बे एखे गोरोन्थिखौनो सानबावदों? बेफोर गोरोन्थिखौ आं जेबो बुजिया। आं खालि बेखौल' मिथिगौ, आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा। नङा नङा, नों मोजां मोनलायनायखौ बावलांनाङा।